आंहा एम्फौ रुदों नै एम्फौआ जा मोजां नुखाबाय लाथा एम्फौ खान्थुखि गोरलै जाजोब्बाय ओरैबायदि समायना नुखादों नै गोजानो गेस जोबनानै दङ जोंना अरदाबासो संनांदों गोजां बोथोरखाय साननै सानथाम अरदाबा संनोसै होननानै अरदाबा संबाय अर सायथ'थ' आरामना संनो दै गोबां होनानै रुना लाखाबाय आङो दायो फोसाबनायसोल' नै दायो आं खादायाव लाबाय साफा खालामनोसै गोसोम गोसोमखौ साफा खालामनानै लानोसै मोदोमल' जाबाय नोंथांमोना जायफ्रा एम्फौ जानो लुबैदों बिगुर गोनांखौ जानो नाङा बिदि लाथा गोरलै खालामनानै जा होमबा गोथाव मोनजायो सानब्रै सानबासो दोनबानो बिदि लाथा जाखायो दायो आं जिरबाय थानोसै नै साफा जाबाय एम्फौआ जिरनानै गुफुर जालायबाय दायो आङो जोबखांबाय नै साफा जाबाय नै दायो एवनोल' नांगौसै गोथाव जायो बिदिबा फ्राय जाबाबो गोथाव मोनजायो थारुन रुदों नै मैथाया नै मैथाखौ एसेल' होगोन बेसेबांल' होगोन गोबां होबा गोखै जायो ओमफ्राय नै आफाया ना मोनबोदों जा मोजां मोजां जोंना नै लाफाया हाग्रा जाजोबनानै दङ लाइ दं लाफा दं दुन्दिया दं टमेट' बिफां दङ नै हाग्रा जाजोबनानै दंथारो दांनो मोनाखै माइखौबो जोथोन खालामबाय थानांगौ जाबायना माइ दङना जोंना बेखौ रोगाबाय थाबाय ओमफ्राय दांनो मोनाखिसै बेखौ दुन्दिया ओंख्रियाव होनो लांफैदों आङो खाथियावनो उसुङावनो आरो लाफायाबो बारा गोबां नङा एसेल' दङ जानो थोयो होमबाबो सिगां अखा हाबाय थानानैनो बेरनो रोङाखिसै माखासे बेरदोंमोन ओमफ्राय थैबाय ओमफ्राय फांफा फांनै दङ दुन्दियाबो जायै जायै जोबजोब्बाय गोजानाव फोदों लायनो बायोना ओमफ्राय खाथिनि फोनायखौसो नागिरनानै होयो ओंख्रियाव नै बियो सामब्राम गोजा सामब्राम बिलाइ बेनो रोदोमहांजेनबानो खेबस'ना जाजोबखायो जोंना नाफ्राव होबा गोथाव ना
ओमफ्राय दायो आं एम्फौ होनो होननानै लांनो नागिरदों। एम्फौ होगोन आं दायो। बारा मोजां जायाखिसै सामब्राम बिलाइआ। फान्थावआबो नै फिथाइ थायहांबाय फिसा फिसानो, जाजानायसैबो नै बावला साननैसोबानो मोनजानायसै। दायो आङो एम्फौखौ एवबाय नै मैथाजों, जा गोथावल' नुखाबाय नै मोनिसावनो जाजानायल' नुलायलायबाय। दै गोबां होनानै रुखादों नालाय, दा दैखौ एसेल' होनानै संनोसै। नै जोंना आफाया अमा बिबु लाबोदों। मोदोमखौ आधा किल' लाबोनानै बिबु गोजा लाबोदों। बिबुआ गोथाव नालाय, बिबुखौसो थावसिन मोनलायबावो आङो। अमानि मोदोमखौ माबाखौल' मोजां मोनो, बिखा बिबु बेखौल' मोजां मोनो।